जों दाखालि मोनाबिलिनिफ्राय सावरायबोदों आंनि टपिकआव बिसेसकै बिल्डिं अ गडलि फेमिलि इसोरनि न'खर दानाय न'खर होनबा माखौ बुङो इसोरनि न'खर होनबा माखौ बुङो आरो इसोरनि न'खर बा ख्रिस्टियान न'खरनि गेजेराव माबाफोर फाराग दङ नामा ख्रिस्टियान न'खरनि आखुथि बा केरेक्टारिस्टिक्स जों सावरायबाय जों सावरायदोंमोन मानो ख्रिस्टियान न'खरनि गोनांथि बेनिफ्राय सावरायदोंमोन ख्रिस्टियान न'खरखौ बोरै दानो हागोन दा सावरायनो सानदों बिदिब्ला जोंनि न'खरा गमायैनो ख्रिस्टियान न'खर ना नंगौना नङा जों दानिया गाव गावनो थर लानायनि गम लानायनि समान आं गोदान हिखा जेबो बुंलिया नोंथांमोना सोंनाल' नाय आं सोंलांबाय थागोन ख्रिस्टियान न'खरनि सेथि केरेक्टारिस्टिक्सआनो जाहैबाय मा ख्रिस्ट'आ जोंनि न'नि फोरबो जानांगौ दा नोंथांमोना सानना नायदो जोंनि न'खरनि नोंथाङा फार्स्ट गावनि न'खरनि बाथ्राखौ सानना नाय नोंथांनि न'खराव जिसुआनो एक नम्बर जायगा मोनदोंना बिनिफ्राय नोंथांनि मण्डलीनि न'खरफ्राव जुदि मण्डलीयाव 100टा परियाल दंबा 100टा परियालावबो ख्रिस्ट'आनो बिसोरनि फोरबो न'खरफोरनिबो नंगौना नङा बेखौ सानना नायदो जुदि नंगौब्लाथ' मोजां इसोरखौ बाख्नायनांगौ जुदि नङाब्ला निस्सय मावनो गोनां दङ बेयाव बांसिनानो पालकफोरा फैदों आं सान्दों आरो पालक नङाब्लाबो मण्डलीनि बिबान गोनांफोरासो फैदों बिदिब्ला बे मण्डली बिबान गोनांफोरहा गावनि न'नि थाखायल' साननो गोनां गैया गावनि न'निथ' सानखानांगोन से नम्बराव बे नम्बराव गावनि मण्डली न'नि थाखाय साननो गोनां नोंथांमोना गोसो सिङाव सानलाय नोंथांनि न'खर नोंथांमोननि मण्डलीनि न'खरफ्रा बा न'खरफोरनि फोरबोआ जिसुआनो गुबुन सोरबासो थाखाया नङाथ' बे मण्डलीनि बै न'खरनि फोरबोआ नोंथांमोना मा साननो नायदो बै न'खरनि बिगोमाया बिल्डिं बा सम्पतिया नङाथ' शिक्षाया नङाथ' फोलेरनि मर्यादाया नङाथ' जों उच्च थाखोनि मानसि जों हिखित थाखोनि मानसि जों मानो उन्दैफोरनि खौरां खोनासङो जोंनि मथे जानांगौ बे नङाथ' बहुत समाव जों जागायनायाव आत्मिक हिसाबैनो जागायो आं नोजोर होदों जों गोदानथ' नंलिया जों हिन्दुनिफ्राय फैनाय ख्रिस्टियान जों बादि हिन्दु बा नन ख्रिस्टाननिफ्राय फैनाय ख्रिस्टानफोरखौ नुदों गिबियाव जोबोद आत्मिक जायो खिन्थु लासै दोरोदनानै मा जालाङो इसोरखौ बावगारलाङो खायसेथ' मेच्योर नङै ख्रिस्टानफोरा जेब्ला मदद मोनगोन अब्ला मोजां ख्रिस्टान जागोन जेब्ला मददफोरा फेल'शिपफोरा खमायलांबाय अब्ला लासै दोरोदलांगोन बेबायदिनो जोंहा बे सानजागालै न'थाम न'ब्रैसो न'खर गोमाबाय जायखौ जों मण्डली जासिगोन होननानै सानदोंमोन बे दुमदुमा पानबारि सानजा खोलागालै आरो दंबावो बिदिनो गिबियाव आत्माजों आरम्भ खालामो उनाव मोदोमाव जोबहैयो गालाथियाफोरखौ पौला बेबायदिनो रायहरनायमोन आं बर' बाइबेलाव फरायनायनि बोरै दङ गालाथिया 3:3 सिरि नोंसोरो एसेग्राब साननो रोङै नोंसोरो जिउजों मावजेननानै दानो गाव गावनि बोलोजों फोजोबनानै लानो हास्थायो अखमा बाइबेलाव ओरैबायदि गालाथिया 3:3 सिरि তোমালোক ইমান নিৰ্বোধ নে আত্মাৰে আৰম্ভণ কৰি এতিয়া মাংসৰে সমাপ্ত হৈ গৈছানে बे ख्रिस्टान चरित्र बहुत समाव प्रथम खुब आत्मिक जायो उनाव लासै मालायनि धन मालायनि गारि मालायनि दावगानाय मालायनि जाबजुमर खोथा होननानै जों लासै
बावगारलाङो बेबायदि जादों नामा जोंहा न'खरफोरा धोनखौथ' नांगौ धोनखौ गाज्रि होनना बाइबेला बुङाखै धोन लुबैनायखौसो गाज्रि होनना बुंदों टिमथिनि सिगाङावहा पौला लिरहरदों धन लुबै সকলো মন্দৰ the root cause of all evil is माबे the love of money is the root of all evils. Love of money is the root of all evil. बेयाव धन बा थाखा लुबैनायानो गासै गाज्रिनि रोदा जों बेबायदि माब्लाबा जाफ्लाङो जायाखैबा जोबोर मोजां जोंनि न'आ जिसुआनो फोरबो जानांगौ धोना थागोन आं दहाय बुंनाय बायदि धोनखौ नांगौ नाथाय धोनखौ इसोरनि थाखाय आरो जोंनि न'आव रावबो गुबुन मोदाय थादेरला जों सिगाङाव धोनखौ कुबेर होननाबो बुङोमोन जों इसोरखौ मोनै समाव माने बेखौनो इसोर होननानै खुलुमो खायसे आरो कुबेरासो धन होयो होननानै सानोमोन बे बर'फोरनि खुगायावहा बुंनाय कुबेर खिन्थु गुबुनफ्रा लक्ष्मीखौ बुङो बिथांमोननो फोथायो खालि धोननि थाखाय जोंहाबो बेबायदि सानग्रा दोङोब्ला न'खरफ्राव धोनखौनो एक नम्बर बा गुबुन मोदायफोर सिबिदान बावनाय माबा बेबायदि धोन मोननो थाखाय बा शिक्षा मोननो थाखाय बा दावगानो थाखाय बिदिब्ला मावनो गोनां दं जोंहा दैदेनगिरिफोरहा जोंनि फोरबोआ एकमात्र जिसुआनो जानांगौ आं खालि बुंदों कारन जिसुनि गेजेरजों थाङाब्ला रावबो आफा इसोरनि खाथियाव सौहैया नैथि आं बुंदोंमोन जे इसोरनि न'खराव आर'ज खालामग्रा न'खर जानांगौ होननानै दा नोंथांमोना सानना नायदो नोंथांनि न'खराव साफ्रोमबो सोद्रोमाया आर'ज खालामो ना बा नोंथांमोननि मण्डलिनि न'खरफ्रोमनि सोद्रोमाया आर'ज खालामो ना फुङाव उन्दुना सिखारनाय लोगो लोगो हे इसोर नों हरसेमानि मोजाङै उन्दुनो होबाय दिनै फुं गोदान सान मोनहोबाय बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनो सानसेमानि नों आंखौ दैदेनदो आं नोंनो गावखौ नोंनि आखायाव गथायो होनना जाहाथे आं नोंनि हेंथा पाप मावफ्लाङा नों लाजिनांनाय खामानि मावफ्लाङा आरो सैताननि फान आनजादनिफ्राय खैफोदनिफ्रायनो आंखौ बासायदो हमथादो होननानै गावखौ फुङावनो जोंनि सोद्रोमाफ्रा इसोरनो गथायोना मोनायाव उन्दुनाय समाव हे इसोर नों आंखौ सानसेमानि मोजाङै दैदेनबाय नै जिरायनाय समखौ मोननो होबाय मोजाङै जिरायनो थाखाय होदो खैफोद आफोद होबा गोजान खालामदो नोंनि सोरगोदुत नेनो होदो जाहाथे गाबोन गोदान आरो थाजिम गोसो देहाजों गोदान आरो गुबुन खामानि मावदेरनो हायो आरो बिनि सिगां आं दहाय बुंदोंमोन आर'जनि फोरबो फोरोंनाय आर'जआव नायोब्ला जों नुयो आर'जनि गिबि सोदोबानो इसोरखौ आशीर्बाद होनाय बा इसोरखौ हामबाय होनाय नोंनि नाम हामजाथों नोंनि नामा बाख्नायजाथों बे ब्लेसिं इसोरखौ बेनिफ्राय सानसेमानि मोजां दैदेननायनि थाखाय हामबाय होनाय बेनिफ्राय निमाहा बिनाय जों मोनाबिलियाव उन्दुनायनि सिगां इसोरनि खाथियाव निमाहा बिनांगौ अबसे निमाहाखौ मोनावल' बिनांगौ बे नङा सानावनो जुदि गम मोनदों फुल जाबायना लोगो लोगोनो निमाहा बिनांगौ जेब्ला आं आबसु आन्दलनाव दङमोन समावहाय नोंथांमोना खायसे मिथियो रौतायाव 5 घन्टा 8 घन्टा गाहाम गावलायनाय जायोमोन बे गावलायनाय फिल्डआव थानानैनो आं दंफां गिदिर नायना लानानै बेयावनो आर'ज खालामोमोन जिबायदि मावनाङि हाबाखौ मावनो गोनां जादों भुल जादों बे क्षमा खालामो आरो आंनि सिगाङाव जाहाथे गावलायनाय बे सुथुरफोरखौ दालाबो होना जुदि फैयोब्ला आंबो गावगोन खिन्थु पापखौ निमाहा होनांगोन आंनि सिगां इसोरखौ सर्तखौ होग्रोखायो पुलिसजों 5 घन्टा 8 घन्टा गाहाम गावलायो बे समाव भुल जादोंबा निमाहा हो सानावनो लोगो लोगोनो अबसे इसोरा बासायबाय आं बुङो मोनाबिलि समाव बिखेखै इसोरनो गथायनाय आरो ओमफ्राय निमाहा बिनाय बे सम आरो मोनाबिलि समाव जुदि न'खर आर'ज खालामोब्ला बे गासैबो न'खर आर'जआवबो खालामनांगौ आर'ज आरो न'खराव गावजों गावनि गेजेराव आर'ज खालामनाय गथ'फोरखौ आर'ज खालामनो थिननाय फाला रानना होनाय बे गासै खालामनांगौ आर'जनि सोदोबथाया बे नङा जे
जों बिनायल' बे नङा आर'जनि सोदोबथिया जाबाय इसोरनि खाथियाव नम्र जानानै गुरैहै बिनियाव खर' गंग्लायनाय बिखौ खुलुमनाय लास्टआव आर'जनि जोबथा बाहागोआनो जाबाय सारेन्डार जों बहुत समाव जाम्बा जाम्बा आर'ज खालामो माबायदि जाम्बा आंनो बेखौ नांगौ बैखौ नांगौ सेल्फिश गावनि थाखाय नांगौ गथ'नि फोरोंनो थाखाय नांगौ नसुंसेनि थाखाय नांगौ बेखौ गैला थर सेल्फिश नङा होमबा जों हारिया इसोरखौ मिथियाखै बिसोरनि थाखाय सिन्था खालामनांगौ मावनांगौ आर'ज खालामनांगौ गैलिया देशआ इसोरनि न'खर जायैनि थाखाय पृथिबिया इसोरनि न'खर जायैनि थाखाय बेसेबां असान्ति बेनि थाखाय जों गैलिया जाम्बा आर'ज सेल्फिश आर'ज जों खालामफ्लाङो जिमानखि आर'ज खालामा मानो जोबथारनायाव जुदि इसोरनो सारेन्डार खालामोब्ला बे जाम्बा आरो सेल्फिश आर'जआ गैया जाहैयो बे माबायदि गासैखौ बिनायनि उनाव जुदि नोंनि इस्साब्ला बेबायदि बे जाबाय सारेन्डार जेरै जिसुआ गेटसेमानि बारियाव आर'ज खालामदोंमोन बे समाव हे फोरबो जुदि हायोबा बे कापखौ आंनिफ्राय गोजान खालामना होदो मा काप बिलाइ थै फसरनो गोनां फोरबोनि भुज बादि जेखौ बाहायनो गोनां मानसि जानायखाय जिसुआ थैनो खारग'गोनब्ला बे दिना बिदों गोदो जोबथाराव मा बुंदों बेयो थेवबो आंनि इस्सा बादि दाजाथों नोंनि इस्सा बादिनो जाथों बे लास्ट माबाया खिन्थु जोंनि गेजेराव खायफा एकदम बेखौ नांथारगौनो टेबोल सौगोन इन्जुर जोलायलांगोन बेबायदि ग्रुपनि आर'ज खालामग्रा दङ जेनेबा इसोराखौ सिगियाबा मोनालै होननाय बायदि इसोरा गियोना मानसिनो बिखा संनाय टेबोल संनायखौ डक्टर असवाल्ड जे स्मिथ होननाय सासे कानाडानि राइटारा लिरदों द कान्ट्रि आइ लाभ बेस्ट होननाय मोनसे बिजाब दङ जाहा हेमल सारमोना फरायफेरनो हागौ जाहा बे रामसारि सारमोना फरायफेरनो हागौ द कान्ट्रि आइ लाभ बेस्ट होननाय गांसे बिजाब दङ अखमियाव दानस्लायदों जि देखब मैं अति ভাল পাওঁ बेयाव मा बुंदों इसोरा लैथोमा बादिसोनो मानसिया थोबथिंसे दै बादिसोनो बे इसोरनि खोथा आर'ज खालामबा जों बेसेबां गुरै नम्र जानानै आर'ज खालामनांगोन बेसेबां गिलुं गिलुं अब्राहामानो गिलुं गिलुंसो आर'ज खालामनाय जागायजेननाय 18 बालबाव नायलाय बे सुदुम गुबुननि थाखाय आर'ज खालामबा हे इसोर बेयाव 40 जन मानसि दङबाबो नों बे नोगोरखौ फोजोबगोन नामा सावस्रांजोबगोन नामा जुदि 40 जन मानसि बेयाव गोथार मोनो आं बे नोगोरखौ बासायगोन हे फोरबो जुदि 40 जन मोना 35 जन मोनोबा जुदि 35 जन मानसि बेयाव गोथार मोनब्लाबो आं बे नोगोरखौ बासायगोन हे इसोर गिलुं गिलुं नों आंखौ निमाहा हो आं एसे बुंबावनो इसा जादों जुदि 30 जनल' मोनोबा 30 जनबा बे नोगोरखौ आं सावा जुदि 25 जनल' मोनोबा होमबाबो आं बासायगोन हे फोरबो बोरैबा बोरै जुदि 25 जन गैयाबा 20 जनबालाय लास्टआव मा बुंदों बेयो आंखौ दया खालाम जाहाथे खनसेल' खौरां बुंबावनो हो गिलुं गिलुं इसोरनि खाथियाव आर'ज खालामनो गोनाङा गिलुं गिलुंसो जा लैथोमा बादि जों थोबथिंसे दै बादि आं मैया होनदोंमोन दै फुङाव होनदोंमोन जे इसोरा रागा जोंदों हागोनि ढौफोरा मा जायोनो हागोनि दैफोरा ढौ जायोनो आरो बुहुमनि खाम्फायानो खुन्थियानो लरसर जायोनो आरो जेरेमिया 10:10 बुंदों जे रावबो हारिया बिनि रागाव थावरिनो हाया पृथिबिया खोमफियो होनना बुंदों इसोरा रागा जोंब्ला इयब 22:10 बुंदों बिनि धमकियाव अख्रांनि स्तम्भफोरा बिसुरति হয় बिसुरति माने मा गियाकुल गिनाय लरसर जानाय बेबायदि जायो তেওঁ নিজৰ পৰাক্ৰমেৰে সাগৰকো আস্ফালন কৰায় সাইক্লোন খালামो जेरै 2099 मोन नामा जा बे बंगोप हागराव उरिष्यायाव 24 घन्टा हागरनि दैखौ 10 फुट गोजौ 24 घन्टा लाखिनानै गथाय जिउ जुनार मानसि थैस्रांजोबोना कारन बोसोरनैसो आगोलाव ग्राहाम स्टेनखौ बिसोर फुथारदोंमोन खायफा बायदिनो बिजिरो आरो इसोरनि रागा मोनयो होननानै जोंहा मोसाहारि डक्टर मोसाहारि आं 2000 मोन नामा जों कयम्बेटराव थांनाया अब्ला जे बंगोप हागर जिंखौ जों ट्रेनजों थांदों
अब्ला दंफां सायावहा बे बेन्दों माहा 10 फुट बेसेबांबा गोजौआव दंफाङा साहा मोखां जाजोबनो हागोन उल्थाहै बिनि सायाव जाय जेंफोरा बे जेंफोरा दोङो अब्ला आं सासे बे उरिया मानसिखौ सोंनायमोन ट्रेनाव एखेलगे कम्पार्टमेन्टआव थानायखौ दाबायाव थानायखौ बे हाग्राफ्रा मानि गोजौ गोजौ थाहैदों अ नोंथांमोना मिथिया नामा बे जोबोद गिदिर माबा जादोंमोन साइक्ल'न जादोंमोन खोनादों बे एरिया बेनो नामा बेनो बे खिन्थाबाय बेसेबां 10,000सो माने मानसि थैबाय 10,000सो बेसेबांबा हाजार मानसि थैबाय आरो बेसेबांबा सानथ्र'हायै जिब जुनार थैबाय नै इसोरनि बाथ्रा बुङो इसोरा माबायदि नोंगौ इसोरा अनसुला दयालु पाप क्षमा होयो नाथाय बे रागा जोंब्ला थावरिनो हाया ओरैनो इब्रियाव बुङाखै जीबनमय इसोरर हातत पराय अति भयंकर कथा गोथां इसोरनि आखायाव गोग्लैयोब्ला गिनो गोनां धोरिमाया नङाब्ला बे रागा जोङोब्ला आरज खालामनांगौ जों गिलुं नम्रहैसो दद्रहैसो ग्रीकाव आरजखौ प्रसिक्सि होनना बुङो बेनि ओंथिया जाबाय खुग्लुबनानै इसोरनाव बिनायसोनो आरो जिहुदिफोरा आरज खालामा फ्राय गाहायाव दिननासो खालामो दा बेनि ओंथिया जाबाय नम्र गुरै जोंनि आरजआ बिदि जानांगौ खारन इसोरा जोंनि अन्तरखौसो नायो गोसो आनजाद नायो जों आरज खालामनांगौ खारन आरज खालामब्लासो बासायजानायखौ मोनगोन रोमारि 5:23 लिरनाय दङ কারণ যিকোনো প্রভুর নামত প্রার্থনা করে কেউ পরিত্রাণ পাবো जोंनि न'खरा जोंनि न'खरफोरा जुदि आरज खालामाखैबा बासायजानायखौ मोनाखै ख्रिस्ट न'खर जायाखै बेखायनो आरज खालामदोंना जोंनि न'खरफोरा दैदेनगिरिफोर नोंथांमोना सानना नायदो आं दहाय बुंदोंमोन बाइबेलखौ जों हिक्काल' होबाय थानो नाङा फरायनानै बे बाइबेलनिफ्राय डाइरेक्ट जोंनि मानसिफोरनि खोमा हाबनांगौ होननानै नोंथांमोना मुखस्थ हिक्का होयो ना फरायलाय बुंलाय बुङो जि हिक्का होगोन बाइबेलनिफ्राय डाइरेक्ट जोंनि मानसिफोरनि खोमा ट्रान्समिट जानो मोननांगौ बाइबेलनिफ्राय थांनो मोननांगौ अब्लानिया मा जायो बे बाइबेलनि खुरां बिनि नङा होननानै साननो गोनां जायो आरो बेबायदि मोनब्लासो गोसो सोलायनाया जायो खारन दाखालिनिफ्राय बुंदों जे रमिया 10:10 जे खोनानायनिफ्राय फोथायनाया जों जेब्ला थोनाव जानाय 10:14 नायो बेयाव मोनसे जाथाय नुयो जे लुदिया होननाय सासे जि फानग्रा आइजो दंमोन पौला मार्केट प्लेसावहा जेब्ला इसोरनि बाथ्रा फोसावदों लुदियाबो सि फानग्रा आरो बिदि पौलाबो तम्बु बनायना फानग्रा बेंगना बरननि हि आरो पौलनि बेबसायाबो प्राय एखे जेब्ला पौला मार्केट प्लेसाव बाजाराव जिसुनि खुरां प्रसार खालामबाय थादों लुदिया थर लाना खोनासंबाय मा खुरां बुङो लोगो इसोरनि आत्मा बिनियाव हाबबाय बुजिबाय आरो बिनिफ्राय आं फरायना होनदों अखमिया बाइबेलनिफ्राय तदे थुया तीरा नगरर बेंगना बरने कापुर बेसाद बुनियादी लुदिया नामेरे ईश्वर भक्ति करा एगरके तिरुता শুনি আছিল পৌলে কোৱা কথা মানিবলৈ প্ৰভুৱে তেওঁৰ মন মুকলি কৰিলে इसोरनि खुरां जेब्ला खोनायोना अब्ला इसोरनि आत्माया एक्सन खालामो बिना इसोरनि खुराङाव रावखौबो इसोरनि आत्मा हाबा मावहैया इसोरनि खुरां खोनाबासो इसोरनि आत्मा हाबा मावो इसोरा गोसो खेवनानै होयो जों दैदेनगिरिफोर पास्टरफोर इसोरनि बाथ्रा जोंनि न'खराव होनो थाखाय जोंनि मण्डलियाव होनो थाखाय जोबोद मोजां थामथिम प्रिपेयार खालामनांगौ जाहाथे खोनासंनो स्वाद मोनो गोथाव मोनो जाहा न'खराव आं संनाय खामखौ गथ'फ्रा जास्राया कारण थावानो आंनिया माने बयल टाइप जायोना ओमफ्राय मिसेस संबाथाय गथ'फ्रा गासिबो जागोन आरो आंबो बारा जानो हागोन आंबो गावनि गाव बारा जानो हाया माने खालि बयल टाइप थांनो नागिरो इसोरनि बाथ्रा होनायाबो जेब्ला जों जुदि कन्टेन्टखौ मोजां बुजिबाय मा बुंनो नागिरदों मोजां बुजिखानाय बेखौ मानो बुंनो गोनां जाखो बेकग्राउन्डखौ बुजिखाबाय आरो बेनिफ्राय बेखौ माबायदि प्रेजेन्ट खालामनांगौ बबेयाव स्टार्ट खालामनांगौ बोरै इन्ट्रडाक्सन बोरै मा होनना बुङो कन्टेन्टखौ एक्सप्लेन खालामनाय बोरै कनक्लुसन बोरै एप्लिकेसन जोंनि जिउआव मा सोमोन्दो दङ
बेखौ नायै नायैसो जोंनि दैदेनगिरिफ्रा हिक्षा होनांगौ बेबायदि इसोरनि बाथ्राखौ होयोब्ला अब्ला जोंनि खोनाग्राफोरा खुवाद मोनगोन आरो बुजिनो हागोन आंनि जिबनावबो इसोरनि बाथ्रा खोनानानैनो जेनेबा प्रथमथ' अराङाव खरखाबारियाव ख्रिस्टान जादों होनना बुंबा जोंहा उइसननानै जि रागासै आरो बे समाव जोंहा कृष्ण धर्म लालायदों सानैदों माबा लघुन थालाय बेदर जाया बेदर जों सानैया जेब्ला खरखाबारियाव ख्रिस्टान जादों होनना बिराद रागा मोनबोला दानस'गोन जि लिरदों गावनो फायनोसै नामा जालायदों आरो खिन्थु बे मानसियानो जोंहानियाव जेब्ला माइ हानो थाफायबाय जों मिथिया बिसोरनो होननानै हप्तासे बिलिफां इसोरफोरा बुंबाय बाइबेल फरायलाय खिन्थालाय बाइबेल फरायनाय बुंलाय खोन्थालाय जाय मानसिया गावथारनो दानथारनो नाय बेनो बेखौबो मिथिया आरो बिनिफ्रायनो ख्रिस्ट'खौ मोनस्राबाय इसोरनि बाइकआव मादि सोलायनाय साफ्रोमबोनि जिबनाव बेनो जुदि जोंनि गथ'फ्रा पारफेक्ट बा पियर ख्रिस्टान जानांगौबा नंगुबै ख्रिस्टान जानांगौबा इसोरनि बाइकआ डाइरेक्ट ट्रान्समिट जानांगोन इसोरनि बाइकनिफ्राय जोंनि खोमायाव बा जोंनि गथ'फोरनि खोमायाव जोंनि सोद्रोमाफोरनि खोमायाव बेबायदि खालामनो थाखाय जों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जुदि गोनांथि दङब्ला खालामनांगोन अब्लासो जोंनि न'खरफोरा ख्रिस्टियान न'खर जागोन आं होनदोंमोन गोथार जिउमाजों दैदेनजानाय जोंनि न'खरफ्रा जेब्ला गोथार जिउमाजों दैदेनजायो आं दहाय एसे आगोलाव बुंबाय इसोरनि बाथ्रा खोनाबानो इसोरनि आत्माया खोथा बुङो अन्तराव आरो बे गोथार जिउमायानो जों बोरै सोलिनांगौ बे न'खरखौ लिड खालामो दैदेनो जहन 11:13 आं फरायदों কিন্তু সেই সত্যৰ আত্মা যেতিয়া আহিব তেতিয়া তেওঁ আটাই সত্যলৈ তোমালোকক পথ দেখুৱাই নিব गोथार जिउमा जोंनो थायोब्ला बेनो जोंखौ लामा दैदेनना लांगोन आरो बे गोथार जिउमा माब्ला थागोन जेब्ला जों इसोरनि बाथ्रा खोनासंनानै बुजिनानै इसोरनि बाथ्रा जों मानिगोन गोथार जिउमा जेब्ला थागोन अब्ला गोथार जिउमानि फिथाइया जोंनि न'खराव नुजागोन बे जाहैबाय गोजोननाय बुजिलायनाय रंजानाय निमाहा होलायनाय मा गालातिया 5:9 निजनि सिगाङावनो बे रोखोमनि दङ प्रेम आनन्द शान्ति चिरसहिष्णुता मरम मंगल भाव বিশ্বাস मृदु भाव गुरै गोसो इन्द्रिय दमन এই সকলো आत्मार फल बेनिखायनो जोंनि न'खरफ्रा गोथार जिउमाजों दैदेनजानाय जायाखैबा मादों खालामगोन आखौ बे इसोरनि बाथ्रानि फैफिनो बिथांमोनखौ इसोरनि बाथ्रा मोनहोनानै खोनासंहोनानै जुदि खालामोब्ला इसोरनि आत्मा थायोबा बे न'खराव अनज्लायनाय आरो रंजालायनाय गोजोननाय सैसोनाय मरम जेरै बिमा बिफा नङाबाबो माने अननाय मोजां भाब फोथायलायनाय बा फोथायनाय इसोरखौ गुरै भाब गावखौ गाव दबथायनाय बा रेस्ट्रेइन सेल्फ कन्ट्रल बेफोर जाखायो जुदि गोथार जिउमा थायो बाथ्रायाव बुंदोंमोन आं न'खराव अनज्लायनाय थानांगौ मानो होनबा जि न'खराव अनज्लायनाय दङ बेयावसो इसोर दङ मानोना इसोरा अननाय 1 जन 4:8 बेखौ आं बुंदोंमोन जिसुआ हुकुम होदों नोंसोरनि गेजेराव अनज्लाय जहन 12:12 आं फरायनि মই যেনেকৈ তোমালোকক প্ৰেম কৰিলোঁ তেনেকৈ তোমালোকেও পৰস্পৰ প্ৰেম কৰিবা आं जेरै नोंसोरखौ अनबाय नोंसोरबो गावजों गाव अनज्लायलाय এই মোৰ आज्ञा कमान्डमेन्ट आज्ञा होननाय लोगो लोगो बे इम्पेरेटिभ थोननाय बे मोनसे माबा नङा मा होनना बुङो मा बुङो बेखौ जानाय इनडिफिनिट बायदिबो नङा बाथ्राबो नङा बा सोंलुबो नङा
बा आसा खालामनाय अबजेक्टिभ बिदि टाइपनि बाथ्राबो नङा किन्तु नैबे आंनि हुकुम होननाय लोगो लोगो इम्पेरेटिभ जाबाय मावनो नांगोन थोनजानाय जाहैबाय आरो बेनिखायनो इसोरा मा हास्थायनो जों जाहाथे गावजों गाव अनलायो जोंनि न'खराव गावजों गाव अनज्लायो जेब्ला अनज्लायो अब्ला हले नैबेखिनि एफेक्टआ बा नैखिनि एक्सना न'खराव जायो 1 करिन्थियास 13 ब्रैनिफ्राय 7 सिरि प्रेमे अनेक दिन हहे मरुमु करे प्रेमे ईर्खा न करे अन्नाया गोबां सान सहाय लायो आरो अन्नाय जोंना बे प्रेम आरो मरम एखेयानो बर'निया आरो अनोबो अन्नाया मुहिलाया नायनो बालाया प्रेमे आत्मगौरव न करे अहंकार न करे अन्नाया गावखौनो दुनानै लाया आं गोदो बायदिनानै अहंकारबो खालामा अहिस्ताचरण न करे गाज्रि बिहेभ बा गाज्रि आखुबो दिन्थिया निजर लाभ निबिचारे गावनि मुलाम्फा नागिरा क्रोधत उत्तेजित নহয় रागाजों माने एकदम जोंदावखाङा अपकार गणना नकरे मालायनि गाज्रि बियो साना अधार्मिकतात आनन्द नकरे सत्यतात आनन्द करे अधर्मीयावहा रंजायालासिनो धर्मीयावसो रंजायो সকলো কথাতে সহন কৰে गासै बाथ्रायावनो धैर्य हमो धैर्य खालामो সকলোতে বিশ্বাस करे गासैयावबो फोथायो সকলোতে आखा करे गासैयावबो आसा खालामो সকলোকে सह्य करे गासैखौबो सैसोयो अन्नाया बे जोंनि न'खराव बे थायोब्ला ख्रिस्टियान स्राङा नुजागोन हिउमिलिटि रेसपेक्ट आन्डारस्टेन्डिं आरो सेल्फ रेस्ट्रेनिं हिउमिलिटि माने नम्र गुरै जानाय सन्मान होनाय बुजिज्लायनाय आरो गावखौ होबथानाय बे जोंनि न'खराव थानांगौ होनना बुङो अबयसे इसोरनि आत्मा थायोब्ला नम्रआबो फैयो आरो सन्मान होलायनायाबो फैयो खोथाफोरखौ बुजियो गावखौ हमथानो हायो नाथाय जोंनि न'खरफोराव बेबायदिना आं सानना नायनोसो नोंथांमोनखौ रायखांबाय थादों जोंनि न'खराव नांलाय खमलाय गैया बुंथावा मोनसे न'खरखौ सम सम एकदम गोदो जों नन ख्रिस्टियान समाव जिबायदि फेनानै नांलायोमोन बेबायदि एकदम नांलायनाय सम सम खोनायो आरो जोंनि मन्दिराव ओरै मोनसे दोङो बिदिब्ला जोंनि बाखि मन्दिरफोरावबो दोङो नामा बिदि दोङोबाथ' बेयो ख्रिस्टान न'खर जायाखै बै न'खराव बिसोर फिसाज्लाया निसा लायोबो बेखायनो बेबायदि बिस्रा जायो आरो सम सम साब्रैयानो जाबाय जोंनि मन्दिराव आं दाखालि साथामल' सानदोंमोन बेखौ अबजेक्ट एसे सोलायबोदों गथ'आ गिर्जायाव फैदों सेंग्रासा बियो दाना गिर्जायाव फैनाय नुनो मोनबाय आं बुंनो नागिरनाया जोंनि गेजेराव नम्रता गैयि नांलायलायनाय सन्मान होलायि अबसे बे सन्माननि खोथायाव जोंहा ख्रिस्टानफोरा एसे उन जादों दा बे क'क्राझाराव थांब्ला जेरै आदा आयं आदै मादै बायदि सोमोन्दो होनानै मान होनानै खुलुमफायो जोंनि दरं उदालगुरियाव बे खम आसलते ख्रिस्टानफोरनि गेजेराव गेदेरफोर सन्मान होनाया इसोरनि बाथ्रायानो फोरोंखादों माथो जोंखौ बिमा बिफानि सन्मान होनाय बिमा बिफानि सिं जानाय बिमा बिफाया जेसेबां रायब्लाबो बुब्लाबो जोंनि गथ'फ्रा सिं जानाय बे गुड मेनार बेखौ जोंनि गथ'फोरनाव दोङो ना गैया बे जाबाय रेसपेक्ट सन्मान होनाय बेनिफ्राय बुंदों इसोरनि आत्मा थायोब्ला बहुत मोनहासयै खोथाफोरखौ मोनहायो आरो बुजिनो हायो जेरै दानियेल आरो जोसेफ बुङो दानियेल बायदि गियानि गैयामोन जेब्ला राजा नबुकदनेस्सरा सिमां नुबाय आं मा सिमां नुखो आरो बेनि अर्थआ मा होननानै गासै बाइबेलनि बिद्यान पन्डितफोरखौ लिंहरबाय बाइबेलनि बिद्यान पन्डितफोरा फैना बुंबाय हे महाराजा नोंथाङा सिमांखौ खिथादो बिनि उनाव जों बिनि सोदोबखौ खिथागोन अब्ला राजाया बुंबाय हा आं सिमां खिथाबा जाबा दाजा बेनि सोदोब देनोसै खोन्थासिगोन
सिमां मा नुखो बेखौबो खोन्था आरो बेनि सोदोबथिया मा बेखौबो खोन्था। बाबेलनि बिद्वान पण्डितफोरा बुंबाय बे बुहुमाव सिमांनि मा सिमां नुखो खोन्थायालाबानो सिमांनि सोदोबथि खोन्थानो हाग्रा रावबो गैया, एकमात्र देबतायासो हागोन हायसा। थिग दोङो नबुकदनेस्सरा रागा जोङो बिदिब्ला आंनि हादोरनि गासै बिद्वान पण्डितफोरखौ फोजोबनाय जाथोंसै। बेबायदि होनानै जेब्ला हुकुम होनानै थिनहरबाय सान्थ्रि गाहायखौ, अब्ला पण्डितफोरनि गेजेराव बिद्वान पण्डितफोरनि गेजेराव दानियेलाबो लिस्टआव दङ। बिनियावबो थांबाय। दानियेला सोमोनांबाय मानो एसेबां हाखु दाखु राजानिफ्राय मानो बेबायदि हुकुम जाखो। राजा मोनसे सिमां नुदों, मा सिमां नुखो बिनि सोदोबथिया मा बेखौ राजानो नांगौ। बाबेलनि गासै बिद्वान पण्डितफोरखौ लांबाय, रावबोआनो खोन्थानो हाया मा सिमां नुखो आरो सोदोबथिखौ खिन्थानो हाया। हाब मानो बेबायदि हाखु दाखु जानांगौ, आंनो साननैसो सम हो, बिनि उनाव आं राजानो बे गासै मा सिमां नुखो आरो बिनि सोदोबथिया मा आं खोन्थागोन। उनाव दानियेला इसोरनाव आर'ज खालामबाय सम बिनानै। आर'ज खालामखांनायनि उनावहा इसोरा बेनो दर्शन होबाय सिमाङाव। बेनिफ्राय दानियेला बुंबाय, इसोरखौ बाख्नायबाय, नोंनि नामा जुगे जुगे बाख्नाय जाथों। नों गियान आरो पराक्रमा नोंनिनो होननानै। बेनिफ्राय बुंबाय आंखौ राजानि खाथियाव लांदो। राजानो जेब्ला लाङो, बेयो मा सिमां नुखो, माबायदि गिदिर मुर्ति नुनायमोन, माबायदि खर'आ सनानि, जेरबाया रुपानि, उदै आरो खिथु ससेया पितलनि, आथेङा लहानि आरो आथेंनि गाहाया किसुमाना हा किसुमाना लहा। राजानो खोन्थाबाय नोंथाङा बेबायदि सिमां नुनाय। राजाया खोमफिखाबाय, हाब आं नुनाय सिमांखौ बे बोरै मिथिखो। दानियेलालाय महाराज अर्थ'खौ खोनासं, बे जना नोंथांनिख्रुइ बोलो गोरासिन हादोर फैगोन, नोंथांनि हादोरखौ सुर्ण बिसुर्ण खालामनाय। एकदम राजाया गिनायदों थरगेदों। जोसेफआ बिदाफोरनि जावरायनायाव, खारन बे सिमां नुदोंमोन, बे सिमांखौ बिफानो बुंना लानायाव बिदाफोरा बेखौ नासयनानै खानानै मिसरा फानहरबाय। नाथाय मिसरा जेब्ला फानजायो, पटिफरा बेखौ गावजों जिनाहारि खालामनो हायैखाय फानदायनानै जेलाव सोयो। बे समाव सिमां नुबाय, बै जायफ्रा जेलाव दोनजानाय सानै मा होनना बुङो बेखौ सावदां, मा होनो बेखौ कुकफोरा, रान्धनिफोरा सावदां ना। जेब्ला बिसोरो सिमां नुबाय, दानियेलनो खोन्थालांबाय, दानियेला सोदोबखौ खोन्थाबाय, नों सानथामनि उनाव गगोन। आरो सासे खोन्थादोंमोन, सानथामनि उनाव नोंखौ दानस'नाय जागोन। जेरै बुंनाय ओरैनो जानायखाय जाय गलांबाय, राजानो सानसेखालि आरो सिमां नुबोला खिथाहैलायबाय। जेब्ला राजानि सिमांनि गासै अर्थ'खौ खोन्थायो दानियेला, 7 बोसोर मोजां आजार जागोन, 7 बोसोर आंखाल जागोन। राजाया बुङो बेबायदि इसोरना आत्मा गोनां मानसि माहा मोनबावनो, नोंनो प्रधान मन्त्रि जादो। जोसेफखौ खालामबाय, थावनि बान्दार लुबाय, 7 बोसोर बासिबाय। गियान इसोरना आत्मा गोनांफोरनियावसो फैयो। बेखायनो जोंनि गथ'फ्रा इसोरनि गियान मोनोब्ला, इसोरनि बाथ्रा नांगोन, इसोरखौ मानिनांगोन, बे न'खरा इसोरनि न'खर जागोन। सैथो बाथ्रा बुंनो जोंनि गथ'फ्रा बुङो ना बुङा, जोंनि न'खरफ्रा बुङो ना बुङा। अबसे जों एसेब्लाबो मालायनिफ्राय सैथो बाथ्रा बुङो। दा जुदि बेखौबो बुङाब्ला, नंखाय खौरां बुंदोंब्ला, बेयावबो इसोरनि बाथ्रायानो गोनांथिसै, फोरोंनो गोनां। खारन नंगौनिख्रुइ जि बारा बुङो बे पाप आत्मानिफ्राय जायो होनना बुङो। निमाहा होनाय नाथाय 10:12-14 बुंदों, जिमानब्लाबो जों गाव गावहा गोरोन्थि मावफ्लांबा निमाहा होनांगौ, आखेस लाबाय थानो नाङा बुंदों बेयाव। आं बर' बाइबेल फरायनो जाया, नाथाय 10:14-15 नोंसोरो मानसिफोरनो बिसोरनि दायफोरखौ क्षमा होब्ला नोंसोरनि सोरगोनि बिफायाबो नोंसोरनो क्षमा होगोन। नाथाय नोंसोरो
मानसिफोरनो खेमा होआब्ला नोंसोरनि बिफायाबो नोंसोरनो दायफोरखौ खेमा होनाय नङा। बेखायनो जोंनि न'खरफ्राव निमाहा होलायनो आखाइ लाखिनो बे फिन साजा लानाया बे मालायनिसो। खिन्थु मिथियो ख्रिस्टान नङिफ्रा इसोरनि बाथ्रा मिथियै ख्रिस्टानफ्रा निमाहा होनो हाया। बे बोसोरथामसो सिगाङाव बोसोरब्रैयानो जाबाय दां मोनसे मण्डलियाव जों मण्डलिदों सभादों जादों। बेखौ बुजायनो थांबा सासे आइजोआ मा बुंखो आंखौ मण्डलिदों आरो न'खरदों आंखौ मण्डलिया जिबायदि जावरायबाय आं माब्लाबाबो बावगारनो हाया आरो आं खेमा होनो हाया। आं फुरा दैयाव लिरना दोनदों माब्ला मण्डलिया आंखौ जावरायखो आंहा फिसा बांगालराव दोङो फिसाला बे फायबा एक्सन लाफायथों होननानै दैयाव रोखा रोखा लिरना दोनदों। जा मा ख्रिस्टान जाखो बियो? बिनिफ्राय आंनो खोन्थाबाय सासे बियो फिसालादो रायजा हरदोंसो फुनाव होनना बुंदों बिमाया। मानो? ओइ आइ नों मानो बेबायदि दायफोरखौ लिरना दोनदों? बाइबेलाव बुङाखै नामा जे खेमा खालामनानै? बिमाया मा बुंदों? गासैखौबो खेमा होनो हाबाबो बैसाखौ हाया न'सेखौ हाया। बे ख्रिस्टान आखल नङा। जों निमाहा होनांगोन जोंनि मण्डलिफ्राव। बे जाबाय इसोरनि न'खर गोथार। बेयाव जोंहा मण्डलिफ्रा एसे सिरियास जानो गोनां। आंनि नोजोरावथ' बे गोथार होनना बुंनाया एसे खमायबोनो नागिरनाय बायदि मोनो आरो। बे लाबोखानानै बिया जानायफोरा बांदोंना खमायदों? बांबोदों। आरो जोंनि मानसिफ्रा बेखौ इजि लादों। दानिया जाखायसैलै आगोलनि बायदि नंलिया होनना बायदि। मण्डलियावबो दिनै बिदियासो बारा जानो नागिरदों। लाबोखागोन आरो जुदि उपाय गैयाबाबो खम सिम्पोलहै बिया खालामबानो जायो। जोंनि मण्डलियावथ' बिया खालामगोन होनना बुंबानो बे एसे सहाय खालामनानैनो बियाया नर्मेलानो गिदिरानो जालाङो। सिमोन न'से बे होखारजानाय न'खरा जेब्ला फिसाजो गिदिरा बिया जानोसै अब्ला बिफा बुंबाय आंथ' जेबो बिया होनो हाया हरनोसै होननानै होजों खालामहैथोंसै होननानै। मण्डलिया खोनाबाय जिहेतु फ्राय दुखियाफोरखौ मण्डलियानो बानस'नानै बिया होयो अब्ला नोंस्राखौलाय मानो हाया? आंबो बुंबाय गुबुन गामिनिफ्राय होखारजानायखाय गावनि सानासै होननानै सानजानाय जागोन। बेखायनो जों सोर हायो होस'लायनानै बियाखौ खालामना हरदिनि। ओरैबायदि बिया जाबाय बे माहाजोनफोरनि बियासो जालायलांबाय। मा सफा सेट गद्रेज मा थांखो माने फिसा बियानो जायासै। अमाबो प्रथम मासे उनाव मानै जालांबाय आरो जों सानैजों मासे होनोसै माथाम जालायलांबाय। आच्चा बेबायदि जायाबाबो जेबो नङा। खिन्थु बियानि सिगां जेबो मोदोमनि सोमोन्दो थालायैहाय गोजान थानांगौ। आरो इब्रियाव बुंदों सोरबा जिनाहारियाव गोलैयोब्ला इसोर बेखौ बिसार खालामो। जोंनि मानसिया पापखौ साज्रांज्रां लायो। पापनि सिरियासनेसखौ जों बुजिया। गथै बुहुमानो साज्रांज्रां लाबोबाय थादों। जिसुआ बुंखानायमोन जोबनो सनायाव पाप अधर्म अधिक जागोन होनना बुंदों। आरो बिनि थाखाय अननाया खमायलाङो। दिनै एसे पापनि बाथ्रा बुंज्रिदोंमोन। पापआ अरिजिन पापआ आदमनिफ्राय जाबोदों। रमारि बा बालाब 12 नायबा नुगोन गासै पापआ आदमनिफ्रायनो गथै जोलैयाव रेजेरलांबाय। बेखौ अरिजिनेल सिन होनना बुङो। गुदि पाप। जेब्ला जों बे आदमनि हावानिफ्राय पाप सभाबनिफ्राय जों पाप मावो बेखौ इंलिसाव मा बुंदों एक्सुवेल सिन। आसोल पाप बिनि सायावसो बिसारा जागोन। पापखौ मावो जों अरिजिनेल सिननि नेचाराव मावो आरो जों जि मावो पाप बेखौ एक्सुवेल सिन होनना बुङो। बिनि सायाव खुद बिसारा जायो। एक्सुवेल सिना मोनथाम अनफरगिवेबल सिन, फरगिवेबल सिन, सिन उइदाउट सिन। अनफरगिवेबला मा? पाप बे खेमा मोनला सिमा बारबाय। जेब्ला खनसे इसोरखौ आजावनानै बियो ख्रिस्ट'खौ आजावनानै ख्रिस्ट'खौ नागारो, ख्रिस्ट'नि हेंथा बाथ्रा बुङो, फोसावो आरो बे गोसो गिदिंफिना बेबायदि मानसिया पाप निमाहा मोना। निमाहा मोननो हानाय बेहा गोहोबो थाहैया। 1 जहन 5 बालाबाव जहना बुंनायमोन बेबायदि मानसिनि थाखाय आर'ज दा खालाम।
माबाला 12 सिरिनिफ्राय फरायनि কোনো যদি নিজ ভাইক মৃত্যুজনক নোহোৱা পাপ কৰা দেখে তেন্তে তেওঁ যাচনা কৰিব আৰু তেওঁক অৰ্থাৎ মৃত্যুজনক নোহোৱা পাপ কৰা লোকক জীৱন দিব মৃত্যুজনক পাপ আছেই তাৰ বিষয়ে নিবেদন কৰিবলৈ মই নকওঁ মৃত্যুজনক পাপ दङ आरो जिसुआ बुंनायमोना गासै रोखोमनि पापा निमाहा जागोन नाथाय गोथार जिउआ निन्दा खालामनाया बे निमाहा जाया निमाहा जायो पापबो दोङो आरो फरगिवेबल सिन माने निमाहा मोननो हानाय पाप जेब्ला आदमनिफ्राय फैनाय गुदि बिफांनिफ्राय फैनाय सबाबो जों पाप मावफ्लांबाय सरित्र दङ जेब्ला निमाहा बिबाय गोसो गाबबाय अब्ला निमाहा मोनो बेनिफ्राय पाप नङै पापा जाबाय जाहा दिनै भुटाननि आलासिया जि मावफ्लांबाय बे तामिलनाडुनि उटियावहा आं इन्डियानि बुंना लाब्ला बिसोर नाराज जागोन खारबोनायनि लाब गैला होननानै एसेबाबो माने सन्तुष्ट होनो थाखाय आं भुटाननि होनना बुंना लानाय बायदि रावनिबो खहा जायाखै बियो थगायनायाथ' पाप मिसा हायख'नि दिबाना बुंदों थगायबायना बे पापमोन किन्तु पाप नङै पाप बियो जेरै अब्राहामा मिसराव हाबनो समाव गिनानै गावनि हिन्जावखौनो बिनानाव होननानै बुंहोनाया बे टाइपनि दा किन्तु बे मोननै पापआ जोबोद सिरियास जेब्ला जों पापखौ क्षमा बिनानै गारनो हायाब्ला बिनि परिणामा जोबोद सिरियास बे पापआ मा जायो आं जुदि पापखौ लाखुमाबाय जेरै हितुपदेश मामोनलाय बोसोन बिजाब 28 बालाबा मोनसे बाथ्रा दङ जे जायहा पापखौ लाखुमायो बेहा मोजां जानाय नङा बेहा गाज्रि जागोन बेबायदिनो सोरबा जुदि पापखौ लानानै लाखुमाबाय थादों गाराखै स्वीकार खालामनानै गाराखै अब्ला 13 सिरि যি মানুহে নিজৰ অপৰাধ ঢাকে তাৰ কল্যাণ নহ'ব কিন্তু যিকোনে তাক স্বীকাৰ কৰি ত্যাগ কৰে তেওঁ কৃপা পাব पापखौ जाया लाखुमायो बेहा मोजां जानाय नङा खैफोद जागोन पापआ बेबायदि सिरियास उनाव लासै लासै बेखौ थैनायाव लांगोन खारन रोमारि 6 बालबनि इसाम सिरियाव बुंदों पापनि फिथाइयानो जाहैबाय थैनाय जेब्ला आमेरिकानि राष्ट्रपति बिल क्लिन्टना प्रेसिडेन्टमोन बै समाव मोनसे निउस ओंखारदोंमोन आं बे समाव खोब टिभि नायोमोनलाय बुंबाय बिल क्लिन्टना मनिका लिविन्स्की होनना बुंनाय सासे आइजोदों सासे सिख्लादों जिनाहारियाव गोलैबाय आश्चर्य मोनबाय राष्ट्रपतियाबो गावनि अफिस एसिस्टेन्टनो बायदि जिनाहारियाव गोलैनो हागौना आरो बेबो आमेरिकानिसो बाव आरो बाप्टिस्ट होनना मिथियो आं माबाखौ बिल क्लिन्टनखौ बेनिफ्राय निउसाव जेब्ला नुबाय जेब्ला साংবাদিকफोरा सोङो मनिका लिविन्स्कीया नोंनि एगेन्स्टै बेबायदि एलिगेसन लाबोदों बे खौराङा हसा नामा बे साংবাদিকफोरखौ मा बुंखो बियो फल्स प्रपागान्डा आंनि पलिटिकेल केरियारखौ आंनि इमेजखौ नस्थ खालामनो थाखायसो बेबायदि निउस दिहुनदों मनिका लिविन्स्कीया अलरेडि कर्टआव केस होना दोनबाय जिमानबार साংবাদিकआ सोङो अब्लाबो बे मिसा एलिगेसन आंनि पलिटिकेल केरियारखौ नस्थ खालामनो थाखायसो बेबायदि खालामदों बायदि बुंनानै दिन बारहोबाय थाबाय जेब्ला हियारिंनि डेट सफैबाय हियारिंनि डेट कर्टआव अब्ला बाइबेल दांनानै बुंदों जे नों सैथो खोथा बुंगोन ना जे आं जि बुङो सैथोखौनो बुंगोन होननानै बाइबेल दांनानै बुंनानै जेब्ला जाजआ बेखौ बुंबाय बाइबेलखौ दांनोथ' हायासो दांनायनि सिगां माथासो लिरखाबाय बेहा खोमफिखाबाय मा बुंखो दसे उनाव बेहा फुरानो सोलायनो बुंबाय आं पाप मावबाय बेबायदिसो बे खोमफिनो हमबाय आं सेल्सानि बिरुद्धे पाप मावबाय आं हिन्जाव मा नामलाय हिलारिनि बिरुद्धे पाप मावबाय आं पाप मावबाय बेखौसो बुंबाय थाबाय बियो आं मोजां बुजिनो हायाखिसै मोना मा हिलारिनि बिरुद्धे पाप मावगोन मा सेल्सानि बिरुद्धे पाप मावखो आं पाप मावबाय माथायाबो हिलारि नांबाय एसेबां पावारफुल राष्ट्रपति आमेरिकानि
सुपार पावार देशनि राष्ट्रपति जेब्ला बाइबेल खाथियाव सफैबाय माथोआ खोमफिननो हमबाय आं पाप मावबाय आं सेल्सानि बिरुद्धे पाप मावबाय आं हिलारिनि बिरुद्धे पाप मावबाय आं बहुत समायसिम बुजिनो हायाखिसै मा बुंनाय जाखो कर्टआ बेखौ दाय खालामबाय आरो बिनि साजा बियो भुगिनो गोनां जाबाय बहुत गोबावजोंसो आं बुजि मोनबाय जेब्ला इउएसआव डक्ट्रिन अफ सिननि बिखय फरायनो मोनबाय एसाइनमेन्ट लिरनो गोनां जादों बे समावसो बुजि मोनबाय आसलते पापआ मा पापआ ओरैबायदि बुस्थु जोलै बंस होसोग्रा जिराद बियो फोलेर मोनब्रैसिम होसोग्रा जिराद बियो आं दिनै पाप मावबाबो पापनि फिथाइखौ थांना थासान्दि जोंनि उन जोलैफ्रा भुगिनो गोनां जायो जेरै जात्रा पुस्तक 20 अध्यायाव ओंखारनानै 20 बालाबाव इसोर जिउआ बुंनायमोन जाया आंखौ लाजि फोनाङो आं बिनि बिफानि दायखौ फोलेर मोनथाम मोनब्रैसिम होखारो 20 बालाब 5 সিৰি সেইবোৰৰ আগত তুমি প্ৰণিপাত নকৰিবা আৰু সেইবোৰৰ সেৱা পূজাও নকৰিবা কিয়নো তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱা মই মোৰ মৰ্যাদা ৰখাৰ উদ্যোগী ঈশ্বৰ মোক ঘৃণাওতাবোৰৰ তৃতীয় চতুৰ্থ পুৰুষলৈকে সন্তানবিলাকৰ ওপৰত পিতৃবিলাকৰ অপৰাধৰ প্ৰতিফল দিওঁতা আৰু মোক প্ৰেম কৰা আৰু মোৰ আজ্ঞা পালন কৰা বিলাকৰ হাজাৰ হাজাৰ পুৰুষলৈকে দয়া কৰোতা ঈশ্বৰ आंखौ लाजि होग्रा आंखौ मुगैग्राफोरनि सायाव बिसोरनि बिफानि दायनि जोलै मोनथाम मोनब्रैसिम आं खिथेर होखारग्रा इसोर आरो जाया आंखौ अनसायो बिसोरनि जोलैनि हाजार हाजार जोलैसिम दया खालामग्रा आं इसोर क्लिन्टना बेखौसो बुंदोंमोन गाव मावनाय पापआ दिनै फिसाजोनाबो भुगिनांसिगोन हिनजावाबो भुगिनांसिगोन गथे फिसौला फैयोब्ला फिसाजो फैबा बिसोर थांसिगोन खस्थ' मोनसिगोन पापा होनो क्षमा मोनगोन बियो जाय गावनो क्षमा मोनगोन उनाव फुननाय लोगो जेरै 2 सामुएल 10 बालाबाव नायबा नुयो जेब्ला दायुदा बथसेबादो जिनाहारियाव गोलैबाय प्रथमायाव हुसानो गैया बिनि हौवा हित्तिया उरियाया हित्तिया देशनि फैदोंमोन मिसननिफ्राय ओंखारबोब्ला अब्ला बे उरिया फैफादोंमोन आरो हैनोआव जइन जादोंमोन आर्मियाव जेब्ला अम्मनियाफोरजों जुद्ध जादों बे समाव बेहा दावहानि उसाव बादाव बेलासे समावहा गोजौ तालायाव गसंनानै जेब्ला थाबायग्लाङो अब्ला नुहुरबाय हित्तिया उरियानि हिन्जाव बथसेबा दुगैदों जोबोद नायनो मोजां बेखौ नांगौ जाबाय सोंबाय बिसोर ओंख्लायबोनानै बे हित्तिया उरियानि हिन्जाव बुंबाय जे हित्तिया उरियाखौ लिंहरलाय जुद्धआव दङ बे समाव अम्मनियाफोरजों बे जर्डानखौ सिगाङाव अम्मुन होनना बुङोमोन बेनिफ्राय फैबाय हित्तिया उरिया मा खालामखो गाहाय सान्थ्रि जुवाबनिसिम सिटिजों लिरना हरबाय नैबे हित्तिया उरियाखौ जुद्ध मुखाव लांहो जाहाथे बियो थैयो ओरैनो लिरनानै हित्तिया उरियानि आखायाव होनानै सिटिखौ होनानै बेसराथ' मिथिया गावनि बिरुद्धनि बेयाव सिटि लिरदों एसेबां अयनाय ड्राइभारहा बेखौ फुथारनो थाखायनो बिनि आखायावनि सिटि लिरनानै जुवाबनो हैहोदों जुवाब फरायनो नागिर बेखौ जुद्ध मुखाव लांनांगौ जुद्ध मुखाव लांबाय सुथुरनि थिर गावजानायजों थैबाय बियो हिन्जावखौ लाबोना लाफैबाय गथ' जोनोम जाबाय इसोरा नाथन भाबारिखौ थिनो नाथन भाबारिया फैनानै खेंख्रा खेंख्रिफ्रा बुंफैबाय मोनसे जायगायाव सानै मानसि दंमोन सासे जोबोद धोनिमोन जि नांगौ अजस्र जोबनोनो गैया आरो न'से दुखियाबो दंमोन बे फिसा दल' फान्थि मासे बायना लाबोदोंमोन बे जेबोआनो गैया बेनोल' बेखौनो फिसिनानै अनेक सिमां नुदोंमोन बेजों बिनि फिसा गथ'फोराबो गेलेयोमोन सानसेखालि आलासि बै माहाजोननि न'आव फैबाय इसां थासेयावबो बे दुखियानि बोरमा फिसाखौसो लाबोनानै फुथारना आलासिनो जाहोबाय दायुदा रागा जोंखांबाय बिसोर बे प्राणनन्द मोननो दिग्ग नाथाय मा बुङो बे जाना नोंहा मा आंखालमोन नोंहा जे हिन्जाव आंखालबाय इसोरा हिन्जाव होबावगौमोन नोंहा जे धननि आंखालबाय धन नोंनो होबावगौमन नोंखौ सुथुरनि आखाइनिफ्राय इसोर जिउआ बायख' सौलनि आखाइनिफ्राय दैख' नोंखौ लाबोनानै राजा बानायबाय दिनै मानो इसोर जिउहाखौ नों लाजि फोनांनो थाखाय नों बादि सासे बिख्यात राजा बिख्यात सोदोबा गैया आरो खिन्थु नाथननि बुंनायनि फुरा बेबादि सोरगिदिं मानो नों इसोर जिउहाखौ लाजि फोनांहोखो बेबायदि पाप मावनानै नाय बे पापखौ मावनायनि थाखाय नों थुंग्रिदों बे हित्तिया उरियाखौ फुथारदोंमोन नोंनि न'आव थुंग्रि गिदिंगोन नों आन्दोआवसो जिनाहारि खालामदोंमोन नोंनि हिन्जावखौ नोंनि सुथुरा
रायजोफोरनि सिगाङाव जिनाहारि खालामगोन बेदिनो बुंला माबाया दाबिदा थर मोनबाय आं पाप मावबाय बेहाबो उल्था गोसोआ दाबिदा मा बुंखो नाथाना मा बुंखो इसोरा नोंनि पापखौ क्षमा खालामबाय नों थैया नाथाय नोंनि अरखाव जोनोम जानाय गथ'आ थैगोन होननानै बुंबाय बे थांबाय थांनायनि उनाव पापनि रिएक्सना जाबायानो पापआथ' होदोंनानै क्षमा मोनखाबाय स्पटआवनो पाप क्षमा मोनबाय खिन्थु पापनि रिएक्सन थारमाने साइड इफेक्टआ जाबाय मा जाखो अम्बुलुमनि सासे फिसाज्ला दंमोन दायहा सासे हिन्जाव गदायनि तामारनि सासे फिसाजो दंमोन जोबोद नायनो मोजां बेलेग सासे हिन्जाव गदायनि अबसालमनि बिनानाव तामारखौ गोसो थोनानै बे लोमजाफ्लाबाय ओमफ्राय बुंहरबाय राजाखौ बिफाखौ आंखौ जोथोन लानो थाखाय तामारखौ हरबाय बेखौ जिनाहारिसो खालामो पापआ नायदों साइड इफेक्टआ जाबायानो बे खौरांखौ बिदाया खोनानानै जेबो बोरा बे देखायखादों आरो जेबो नङा होननाय बायदि सानसेखालि पार्टि होबाय सेंग्रा मानसि लायबाय लोगोफोरखौ लाना पार्टियाव लिंहरबाय अमलनखौबो लिंहर थिगसाय लोंहो बेखौ जेब्ला फेयो होनबाथाय आं होदो मानो होदो लोंबाय दानस'लायनाय जाबाय बे मा पापनि साइड इफेक्ट नोंनि उनाव थुंग्रि गिदिंबाय थागोन खारन नों हित्य उरियाखौ जुद्ध फुथार होबाय नैबेनो जानो हमो बेनिफ्राय बेखौ मिथिनानै बिफाया अबसालखौ हमनो नागिरबाय बहा हमनो अबसालमा बेसेबांबा फर्स गठन खालामना दोनदों जुद्धसो जास्राबाय बिफा फिसालानि गेजेराव बिफाया जेननानै दोखानो गोनां जाबाय साहानि हाजोआव हिन्जाव गदायफोरखौ गालांदोंमोन न' नेनो सम्पति नेनो गावनि फिसाला असे अबसालमानो रायजोफोरनि सिगाङाव जिनाहारि बे जाबाय गासैबो पापनि परिणाम बेखायनो दिनै एखे टाइपनि जोंनियाव जाया जानो हागौ नाथाय पापआ बेबायदि गिथावथाव जों जुदि पाप दोनखुमायोब्ला जोंनि न'खराव पाप थाखुमायोबा बे न'खरा इसोरनि न'खर जाया बे जोंनि न'खरा जुदि गोथारब्ला बे न'खरा गोजोननाय जायो इसोर जिहा बुंनायमोन नोंसोर गोथार जा मानोना आं गोथार लिबि बिजाब 11:44 इसोरनि हास्थायनाया बे जोंनि न'खराव जाहाथे गोथार बिया जायो गोथार थायो गोथारहैनो न'खरा सोलिबाय थायो जाहाथे गारलायनाय जाया गारलायनाय बाइबेलाव इसोरनियाव गैया दाथ' आरो बारासो खोनानो हमदों माबा गथ' गोनांखायानो हौवाखौ गारनानै बेलेगजों थांदों आरो गथ' गोनांखायानो हिन्जावखौ गारनानै बेलेगखौ थाहैदों बेखौ बोरै फोजोबगोन बे जाबाय इसोरनि बाथ्रा आंखाल जादों थिग समाव मोनाखै आरो बेखौ जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि बेयाव फैनाय नोंथांमोनानो हागोन इसोरनि बाथ्रा थोजासे होनायनि थाखाय जोंनि न'खराव गिबां गिसां बियाकुल बे थानो नाङा जोंनि न'खराव धोरोमिया सान्थि आरो रंजानाय बे थाङो आं मन्दिराव थांब्ला फ्राय मन्दिराव बेमारफोर नुयो आरो बेमाराथ' मानसिया जाखागोन खारन जानाय लोंनाय जों मोजां बेलेन्स डायेट जाया साननाय हनायाव मोनसे गिनाय थायो आरो बेनिफ्राय साब सिखोन थाया जाखागोन खिन्थु मोनसे हामा लक्षणा बेनो मानसिनि खुगा नांदों मानसि दांदों हामा बार नांदों बेबायदि खोनाहैयो बेनि अर्थआ मा जोंनि परियालफोरा बा जोंनि परियाला इसोरनि परियाल नङा गडलि फेमिलि नङा बेखौनो बुजायदों जों इसोरनियाव आर'ज खालामबाय थाग्रा मानसिया इसोरनि बाथ्रा फरायग्रा खोनासंग्रा मानसिनि न'खराव माहा खुगा नांनो हानो सोर दायना खालामनो हानो सोर जादु खालामनो हानो सोर मन्त्र खालामनो हानो रावबो हाया बे सम्भब नङा खिन्थु बेबायदि खोनानाय माने मा जाहा पालकफोर दैदेनगिरिफोर इसोरनि बाथ्रा आंखाल जादों होननानै बे प्रुभ खालामदों आरो निर्भय थानांगौ बेराम जाबाबो गिनांगौ गैया इसोर दोङो बेखायसो जादों जेब्ला आन्दलननि समाव आं सिं सानानै थाबायनो हाला हां गोलावबो लानो हाला जाबाय बेथिं आन्दलनबो पुलिसाबो नागिरबाय थादों बे समाव आं बुजि मोन्दों जास्टिस अफ गड बियो होननानै खारन आंनि देरनाय समावनो रौता 20 जनसो मानसि थैबाय खायसे रान्दि जाबाय खायसे मावरा जाबाय अब्ला आंखौ माने इसोरा साजा होलाबानो थानो खारन बे समाव
आनसलिकनि प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे मोनथामसो आनसलिकनि भलन्टियार फर्सनि इनचार्ज हिसाबै दोननायाव निस्सय आंनि मोदोमाव आं मानसि बुथाराखै बा बुथारनोबो थिनाखै नाथाय गासै अर्गेनाइज खालामग्रायाव थानायखाय इसोरा आंखौ बिसार खालामदों होननानै सानोमोन खिन्थु मोनसे आंहा फोथायनाय दङमोन इसोरा आंखौ बोखांफिनगोन आरो आं बुजिखादों मानसिबो खालामाखै खायसे बिराद मानसि खालामबाय दानै नायनो हाला मानसि महरानो सोलायलांनोसै आं गाव थर दोङो आं जेबो जायाखै मात्र इसोरा आंखौ बिसारल' सायदों खिन्थु गोसोआव बिसास दङ खायसे बुंदों आंहा लोगोफ्रा फैना बुंदों बेखौ सासे अजा दङलै दिंखियादो जारिबानो मन्त्र होना जारिबानो बे दिंखियाबो रानो आरो सानाबो लोगो लोगो गायो 1.5 घन्टासोल' लायो आमाय मुवा बुंनोसै आइ मुवा हाने आंहा लोगोफोरा बुंदों माबा जारिग्रा दोङोनो आं बुंदों बेबायदिखौ आं नाङा आरो बुंलायबाय दे हिन्दु अजादो थाङाबा मुस्लिम अजा दङलै जोंहा आमाया बेयावनो स्रा हामना फैदों बेयाव लांसै हाने नों लोगोफोरा बुंदों सोरबा मुस्लिम अजादो बेनाव लाङो आं मा बुंखो थैनायखौनो बासिना लागोन थेवबो नोंसोर अजा आंनिफ्राव बुंनाङा जोंहा आंहा लोगोफोरा एफा बुरा ख्रिस्टान नुफेराखैमोनलै जों रायलायनाय बिसोरो आंखौ बुरा ख्रिस्टानसो होनबाय ओमफ्राय आदाया बुंबाय मा खालामनांगौ नोंखौ बुं बिथिं उपेन ब्रह्मआ बे समाव भेलराव आरो करेन बसुमतारिया सिलिगुरियाव रघुराम ब्रह्मआ दिल्लीयाव बिसोरबो बिहरबाय थादों आंखौ बिथिं लाबो नोंहा लोगोफोरा बे दिल्लीयाव मा खालामदों आंखौ जेरावबो दालां गुवाहाटि निउर'लजिकेल रिसार्च सेन्टाराव लां बे समाव बे गोदान बेयाव हामबाय बेयाव हामाबा बेयावनो सेस जोबथा हाङा बेयावनो गारगोन बेनिफ्राय लाबोना फबना दोन आरो जेबो टेनसन लानो नाङा मानसिया थैखायो खिन्थु सिं सिं आंहा मोनसेल' सिन्था बेनो दाबादियाव आंनि एबसेन्ट जायोब्ला मन'ले बहुद निराश जागोन गुबुनफ्रा सोलो मोनगोन कारण जोंनि मोखां नुबा बेलेगफ्रा थान्दा जायो दारना खामग्राफ्रा लोरबां जालांगोन नामा गोमालांगोन नामा बेखौसो सिन्थाया खिन्थु आंनि सिन्था गैया आं बुंदों मानसिया थैखायो थैब्ला लाबोफबनानै दोनबाय आरो बेनिफ्राय बारा साननो गोनां गैला अजा जादु मन्त्र जेबो नाङा बा खालामनो नाङा आरो अजा जादु मन्त्र जेबो हाबा गैया जोंनि थाखाय आरो हामबाबो बेखौनो फोरोंनांगौ इसोरनि बादै जोंनि प्रभुआ रावबो जानो नाङा आरो बेखौ फोरोंनांगौ जोंनि न'आव ख्रिस्ट' थायोबा ख्रिस्ट'नो जोंनि न'नि फोरबोबा जोंनि न'खौ जादु खालामथों मन्त्र खालामथों दायना खालामथों जि खालामथों बुहुद जिमान साफायथों जेबो जाया जेबो खालामनो हाया जोंनि न'खरफ्रा बेबायदि सियर ना बियाकुल रुमारि 12 बालाब 10नि सेराव बुंदों इसोरनि रायजोआ धोरोमिया सान्थि आरो रंजानायसो जानाय लोंनाय बेल' नङा जों जेब्ला आं बहुद बार बुंबाय अबसे सिगाङावबो जों जेब्ला प्रथम ख्रिस्टान जायो अब्ला जोंखौ गोबां बुबाबो हायिनि थाखाय दायना खालामनानै जेरै दाउ बिमाया थैबोला दस्रा फिसाखौ सिला साबना लांबाय थायो बेबायदि मांखर सालाव रोगा होनो हायाबा आंबो गाथे खरा नङा होनना बिखा बुग्रा सासे दंमोन बेयो मायां ना माबा सोलोंना फैनायनि इसोरा खामदोंबोनो खिन्थु मा रायलायदोंसो जुमाय लोंना होद थाङालै सालाफोरनियाव हरबाबो उल्टा आंखौसो सफैफिनो हराव होननासो बुंदोंमोन थारमाने बुदा फाया जोंनियाव हाय नोंथांमोनाव फाया रावनाव फाया इसोरजों जायदों बिसोर जेबो खालामनो हाया एनेखि सैताना स्ट्रेटेजिखौनो सोलायबाय दानिया लासै लासै जादु मन्त्रनि इनफ्लुयेन्सआनो जोबलांबाय स्टार्टसै जोंनि ख्रिस्टानफोरनावसो बे दोङो बे बोरै जानो हागौ बे ख्रिस्टान न'खर जायाखै आं मोननै बाथ्रा सोंदेरगोन जोंनि सोद्रोमाफोरा गिर्जायाव थाङोना अबयसे आं दा एसे आन्दाज खालामदों फ्राय मण्डलिफोराव गिर्जायाव थांनाया एसे बांदोंदां बबेयावबासो खम नुहैद्रायो आरो थांनांगौनिख्रुइ खम दाबो थाङो जेनेबा जोंनि मण्डलियाव 220 जना बेसेबांबा मानसि दङ बेयाव गिर्जायाव 120 130 बेबायदि थाङो खायसे बहाबा थायो खायसे न'निल' थाबोनो गोनां जायो एभारेज थिग होननानै सानो आरो बबेबा न'खराव जुदि 100टा परियालाव जुदि 100-150ल' थांदोंब्ला गिर्जायाव थांनाया खम जादों आं दहाय बुंदों ना गिर्जायाव इसोर थाया होननानै सानो नङा इसोर थायाबाबो इसोरा नोजोर होयोनो आरो बिनि मेगन आरो बिनि गोसोआ गिर्जा न'आव थायो
खारन बेयाव इसोरनि नामाव ज' जानानै इसोरखौ खुलुमनाय जायो बेखायनो जों गिर्जायाव थांनांगौ जाहा पालकफोर जाहा दैदेनगिरिफोर बेखौ एसे स्टाडि खालामनांगौ मानो मानसिफ्रा गिर्जायाव थांनो बायो मा खारन ना हिक्खा होनायासो बिसोरनि लेभेलनि जाहैयाखै ना पालकासो गोरों गोरा सानजायाखै ना हिक्खाफोरासो बेनो बे रिपिट जाबाय थादों ना गोथौ खोथाफोरखौ दिहुनना होनो हायाखै कारण इसोरनि बाथ्रायाथ' खोनासंनो बाथावथाव बिदिथ' नङा इसोरनिफ्राय ओंखारबोनाय इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रा बेसेबां जिबन गोनां बाथ्रा बेसेबां आसलते गोदै बाथ्रा जोंनि मानसिफ्रा खोनासंनो आग्रह जानांगौ मानो खोनासंनो बायो बा मानो गेजेराव फैनो बायो ना बेबो नामा जोंनि प्रेज एन्ड वर्शिपआ जेरै जानांगौ बायदि जायाखै नामा आंहा बेयावबो माने भाब दङ मोनसे रिंकु गैलाना गैया दोङो आंनिखौबो बेबाबार बुंबाय लिरिक्सनि सायाव बुंनांगौ दङलै आंहा कारण प्रेज एन्ड वर्शिप माने मा इसोरखौ बाख्नायनाय लिरिक्स जानांगौ एट्रिबिउट्स अफ गड होनना बुङो इसोरनि गुनफोर आखुथिफोरा जोंनि गिदाव जायगा मोननांगौ मोनबाङाखै जेब्ला इसोरनि एट्रिबिउट्सफोरा इसोरनि गुन आखुथिफोरा जेब्ला गिदाव जायगा मोनगोन ना लिरिक्सआव जायगा मोनगोन बे अन्तरावफ्राव बुंबाय थानाय जायो बे गुनखौ रायखां जेब्ला आरज बादि खालामो ना बे गोसो गोरबोआव बाथ्रा बुङो खिन्थु जों जुदि सोरबा बरनायनाय बादि सोरखौबा बुजायनाय बादि खालामबाय थायोब्ला बे इसोरजों लिंक जाहैयाखै डाइरेक्ट इसोरखौ एड्रेसिं खालामनानै मेथाइ रोजाबनाय जोंहा खम जादों बेखौ आं मोनसे फिलिं खालामबाय थायो जोंहा बिनानाव बुंबाय थायो बेलाय मा इसोर बाख्नायनाय जाखो इसोरनो जेबो लिंकआनो गैया इसोर थांखिनायानो जायाखै होननानै आदा नों मानो बुङा हौवानि मानसिफोरखौ होनना बुंबाय थायो आंखौ गड एड्रेसिं लिरिक्स थारमाने इसोरखौ थांखिनानै आरज खालामनाय मेथाइ आरो इसोरनि गुनफोरखौ इसोरा माबायदि सोरजिगिरि माबायदि गासै बुहुमाव गोसारना थायो माबायदि बोलोगोरा माबायदि धोरोमिया माबायदि सोरजिगिरि बे गासै एट्रिबिउट्स बा गुन आरो आखुथिफ्रा मेथाइआव जायगा मोननांगौ जोंनि बर' धर्म गितखौनो बुं असमिया ख्रिस्ट धर्म गितखौनो बुं बहुद खम जायगा मोनदों बेबो मोनसे जानो हागौ होनना सानो आरो जोंनि मिउजिकफोरा डिभ'सनेल जानांगौ लिरिक्सआबो डिभ'सनेल मिउजिकआबो बेबो माहाय खालामनो गोनां दङ होनना सानो एसे रिभलिउसन लाबोनो गोनां दङ होनना सानो दा नाङो फंबाय सोरगोनां समदकार आरो रिंकु बिथांमोन एसे रायलायगोन होननानै साननो हादों दा आसामखौबो सिगाङाव बुंनायमोन रायलायनो होना खिन्थु मोजां रायलायनो मोनाखिसै मानो होनबा मिउजिक क्लेन्स द हार्ट होनना बुङो बे प्रेज एन्ड वर्शिप साबजेक्टआव जों मोननायमोन मिउजिक केन क्लेन्स द हार्ट खिन्थु लिरिक्सआ हलि जानांगोन होनना बुङो अब्लासो मेथाइआ गोसोखौ गोथार जोंनि गोसो गोरबोखौ गोथार खालामनो हायो दा बेबो मोनसे खारन नामा बेयावबो मोनसे सोलायनो गोनां दङ नामा बेखौबो जोंहा नायनांगोन ना गिर्जानि डिसिप्लिनफोरासो थिग नङा टाइमिंफोरासो गोलाव नामा बेखौ नायनो गोनां जोबथारनायाव मोनसे सोंलुआ बेनो जोंनि न'खराव फेमिलि डिभ'सन हप्तायाव खनसेबाबो बा हप्तानिफ्राय खनसेबाबो दङ ना गैयाबा नोंथांमोना गावनि न'खरावनो खालामजेनदो आरो न'खर खालामनो हादों सानफ्रोमबो नङा बारा गोलावबो नङा 15 मिनिट 20 मिनिट बा आधा घन्टा जुदि बे गासै थायोबा जोंनि न'खरा ख्रिस्टियान न'खर जागोन होनना सानो मानो नांगौ होनना बुंनाया मोनलां देहे कारण जोंनि ख्रिस्टियान न'खरासो इसोरनि सोरगो रायजोआव हाबनो हानायनि मोनसे भिसा होनाय बादि जायो हाबनो हागोन होनना पारमिसन होनाय बादि जेब्ला इसोरनि खुरां इसोरखौ बे न'खराव मोनहोखायो गेटवे अफ हेभेन होनना बुङो इसोरनि रायजोआव बा सोरगो रायजोआव हाबनायनि गेट बादि जायो आरो इउनिट अफ किंडम अफ गड इसोरनि रायजोनि मोनसे खोन्दो बादि जेरै 50टा न'खर दं बा 50टा खोन्दो बेनि गेजेराव आंनि न'खराबो मोनसे इउनिट 160टा न'खर दं बा 160टा इउनिट जाहा पालकनि न'खराबो मोनसे इउनिट बादि थारमाने न'खरफ्रोमनि परियाला सोरगोआव हाबनायनि मोनसे इउनिट बा गेटवे
बा एम्बासि अब्लासो नोंथाङाबो बासायजागोन, जोंनि गथ'फोरा बासायजागोन, गाहाम रादाबाबो ओरैनो गोख्रोङै खारगोन। दान होनायाव मानसिफ्रा आखाइ फोलावगोन। दिनै बे बिसोर फैसा थोआ जादों, अजस्र जाफैगोन। दिनै गाहाम रादाबखौ मानसिफ्रा खोनायाखै, नुनोनो मोनगोन मेगनजोंनो बिसोरो। नाथाय जोंनि न'खरा इसोरनि न'खर जाग्रोनांगोन। जों गोजोननाय मोनगोन, हादोरा गोजोननाय फैगोन, बुहुमा गोजोननाय फैगोन। बेनिखायनो जों बे समाव आर'ज खालामनो, आं आर'ज खालामनो नोंथांमोनखौ खावलायनो सानो, इसोरखौ हामबाय होनि। दाखालिनिफ्राय बे मोनाबिलिसिम इसोरा जोंनो मोजां बोथोर होबाय, इसोरनि बाथ्रा खोनासंनो खाबु होबाय। बेनि थाखाय इसोरखौ जों बयबो हामबाय होनि। आरो बेनिफ्राय जों सिगाङाव जि मावबोफ्लांबाय गोरोन्थि, आंनि मथेब्लाथ' बहुद टाइम वेस्ट खालामबोबाय जों जोंनि न'खरफोरखौ जेरै बानायना लाखिनांगौ बायदि हायाखै। जोंल' नङा, वर्ल्डआनो हायाखै। दिनै ओरै नामावसो फार्स्ट पपुलेसना बुहुमाव ख्रिस्टान बारा होनना बुङो। 80% 90% नामधारिसो, नमिनेलसो। बे भिडिअ नुबायना, रावबो मुक्तफोर मोननाय बुंनो हाया। गुथै इउरप आमेरिकान पिक्सार, बे जोंनि इन्डियानिबो पिक्सार जादों दा, नर्थ बेंकनिबो पिक्सार जादों बेयो दा। जों हाबैनि थाखाय इसोरनाव निमाहा बिनो। दा जों आरो इसोरनो गथायनि, नों आंखौ नोंनि हाथियार बानायदो, जाहाथे जोंनि न'खरखौ नोंनि न'खर बानायनो हायो, जोंनि मण्डलिनि न'खरफोरखौ नोंनि न'खर बानायनो हायो। बेनि थाखाय गोहो होदो, बेनि थाखाय गोहो होदो। आरो नों आंखौ बाहायदो, आं नोंनि आंखौ गथायो। बेबायदि जों बयबो ज'यै आर'ज खालामनो, रिपिट खालामबावनो खनसे। इसोरखौ हामबाय होनि थांनाय शुक्रबार मोनानिफ्राय बे मोनाबिलिसिम जोंखौ बाथ्रा बुंनायनि थाखाय, जों फेलार जाबोनायनि थाखाय इसोरनाव निमाहा बिनि। जों नेग्लेक्ट खालामबोनाय बायदि जाबाय, जाहाथे इसोरा निमाहा होयो। आरो जों गावखौ गथायनि, आंखौ नोंनि हाथियार बायदि बाहायदो, जाहाथे जोंनि न'खरा, जोंनि मण्डलिनि न'खरफ्रा नोंनि न'खर जायो। बेनिफ्राय सारेन्डार, जोंनि नोंनि हिसाबखौ। दा जों बयबो आर'ज खालामनि। जोबथानायाव आं गुसुङै आर'ज खालामो। गसङो ना बयबो? बयबो गसंना आर'ज खालामो। हे सोरगोआव थानाय सोरजिगिरि, नोंखौ हामबाय, खारन नोङो जोंखौ थांनाय शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय नैबे समसिम मोजां बोथोर होनानै बे डिपार लाइफ कनफारेन्सखौ जाफुंहोदों। नोंनि बाथ्राफोरखौ जोंनो लाबोबाय थादों। आरो बे गासैनि थाखाय नोंखौनो हामबाय। बेनिफ्राय जों जोंनि गोसोआव गोबां बांसिन अबहेला खालामदों। जोंनि न'खराबो दिनै नोंनि न'खर जानानै थायाखै। जोंनि न'खरफ्राबो दिनै बे इच्ছা खालामनानै जाया। जों साफ्रोम
सोरगोनि सोरजिगिरि आफा इसोर नोंखौ हामबाय होयो गाबोन थांनाय सुक्रबार मोनाबिलिनिफ्राय दिनै बे देवबार मोनाबिलिसिम नोंजोंनो मोजां बोथोर मोजां थासारि होनानै नोंखौ खुलुमनो नोंखौ बाख्नायनो आरो गासै हाबाफारिफोरा जाफुंनो आरो नोंनि बाथ्रा जों सावरायनो बे मोजां खाबुखौ नों होबाय बे गासैनि थाखाय आफा नोंखौ हामबाय होयो आरज खालामदों आफा जोंनि गासै दाय अपराध जि नोंनि हान्जाखौ नोंनि फोलेरखौ आरो न'खरफोरखौ नोंनि न'खर बानायनो थाखाय जों जेबायदि खामानि मावनांगौमोन जों गोबां समाव अबहेला खालामबाय जों नेग्लेक्ट खालामबोबाय बिनि थाखाय आफा नों जोंखौ निमाहा होदों आफा दा बेयाव जिखिनि नोंनि फिसाफोर फैदों नोंनि खामानि मावनो बिथांमोन साफ्रोमखौबो आफा नोंनाव गथायो नों आजावदों गोहो होदों थिरांथा लानो होदों संसाराव जिमान दिन थांना थागोन नोंनि थाखायनो थांना थागोन संसाराव जिमान दिन थांना थागोन आंनि न'खरखौ आरो आंनि मण्डलिनि न'खरफोरखौ नोंनि न'खर बनायगोन जाहाथे बिसोरो बासायजानायखौ मोनो आं बासायजानायखौ मोनो आरो गाहाम रादाबा एरलांनानै गोसारलांनानै गोबाङा बासायजानायखौ मोनो जायखौ नों मावनो होदों बेबादिनो गावखौ थिरांथा लानानै गावखौ गोख्रों खालामनो थाखाय आफा नोंनि गोथार जिउमादों खामानि मावदों बेनिखायनो साफ्रोमखौबो आफा नोंनो गथायदों आफा नोंनि हिसाब्ला जाहाथे जों साफ्रोमबो नोंनि जोबनो गैयै सोरगो रायजोनि बाहागो जायो गोबांफ्राबो नोंखौ जायफ्रा दासिम मिथियाखै बिसोर नोंखौ मिथिनो हायो आरो बासायजानायखौ मोनो हादोराव आरो बुहुमाव सान्थि फैयो नोंनि हिसाब्ला बेनिखायनो आफा बेयाव नुजाफैनाय गासैबो नोंनि लेंफोर लेंजोफोर आरो गासै दैदेनगिरिफोर आफा नोंखौ गथायनानै होदों दानिफ्राय अराय समसिम लोगो लोगो थाफानानै दैदेनना लांगोन बे आरजखौनो जोंनि बयनिबो थाखाय कालबारि क्रुसाव थै बोहैहोनाय जोंनि उद्रायग्रा फोरबो जिसुनि नामाव बिनाय जाबाय हामबायसै धन्यबाद जिरायगोन